आंखौथ' गोबां मानसियानो लोगो हमदों न'फोराव लांदों लिंनानै बिदि माने अननाय मोनदों गोबां अननाय मोनदों आरोना ओमफ्राय दा उपाय गैया साडेनलि फैदोंमोन साडेनलि थांफिननांसिगोन थांनो बादोंमोन खस्थ' मोनबाय बिराद गोसो एसे बोरैबा मोनदों आरोना माने थांनो माने गोसो गैथ'वामोन जोङो खिन्थु थांनांसिगोन। हेल' फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। स' दायो जोङो नेगासिनो दं DN ब्लगखौ सफैबाय DN ब्लगला। हेल' हाय मोनसे गोजोननाय थाबाय। वेलकाम नों बांद्राय नेबाय मिथिबाय आंखौ वेलकाम बरायबाय नोंखौबो दे दायो सफैबाय आरोना दसे रेस्ट लासिगोन बेयावनो। खस्थ' मोनबायना आदामोना बिराद बेनाबो दं गाबोन गानना थांनांसिगोन आरोना हेल' फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। स' दायो आंजों लोगोआव दङ DN ब्लग। हाय गाइस। स' आदानि रियेल नेमा मा? आंनिया रियेल नेमा ध्रुबजित नार्जारि। आरो दायो नोंथाङा धेमाजियाव फैनानै माबायदि मोनदों? दा जोबोर गाहाम नांदो नांनाया ओमफ्राय आंखौबो गोबां मानसियानो सोंहरबाय थादों कमेन्टफोराव माबोरै नांखो बेफोरबायदि ओमफ्राय आं सानदों आपार आसाम राइड मारिखांनानै न'आव मोनहैखांना इनि बागै मोनसे भिडिअ एक्सट्रा लाबोगोन आरोना आंखौथ' गोबां मानसियानो लोगो हमदों न'फोराव लांदों लिंनानै बिदि माने अननाय मोनदों गोबां अननाय मोनदों आरोना ओमफ्राय दा उपाय गैया साडेनलि फैदोंमोन साडेनलि थांफिननांसिगोन थांनो बादोंमोन खस्थ' मोनबाय बिराद गोसो एसे बोरैबा मोनदों आरोना माने थांनो माने गोसो गैथ'वामोन जोङो खिन्थु थांनांसिगोन जेनेबा थांलाय फैलायावथ' जेबो डिस्टार्ब जायासै स' आरो मोनसे खोथाबाव स' नोंथाङा दि जोंनि धेमाजियाव फैनानै एसेबां मान सनमान मोनदों आरो बयजोंबो अनसायजादों स' नोंथाङा बेलेग जायगायाव बेबायदि मोनदों ना मोनाखै? बिदि मोनदोंमोन मोननायाव उदालगुरि साइडथि मोनदों आं माने बारा गिदिंखायाखै दे बिदि एकदमबारे गिदिंनायाव उदालगुरियाव गिदिंदोंमोन ना बे उदालगुरियाव माने बिदि मोनदोंमोन आरोना ओमफ्राय खिन्थु आं सानाखैमोन दि धेमाजिजों इमान बिदि माने जागोन बेखौ सानाखैमोन आरोना आं खिन्थु बेयाव धेमाजियाव फैनानै दा मिथिबाय गोबां बर' सुबुंफोरबो दोङो नोंथांमोना सोरबा साननानै बर' सुबुंफोर गैया होननानै खिन्थु गोबां बर' सुबुंफोर दोङो आरोना आरो दा जों इमान गोजाननिफ्राय फैदो ओमफ्राय बिदि फैनानै अननाय मोनबा आरो मा नांबावगोन नङा होमबा गाइस? थेंक इउ गोजोननाय थाबाय आदासिम आरो फंसे खोथाबाव स' आदाया बेसेबां फरायगासिनो दा? आं दा एबार 5 सेम जाबाय आरो 5 सेम आर्टस। थेंक इउ गोजोननाय थाबाय दे ब्र' आरो दा ब्र'आ गोदान चेनेल खुलिदों बिपिन ब्लग 1K थांनानै जाथारबाय 1K जाथारसिगोन नोंथांमोना सापर्ट होलायदो दा ब्र'खौ सापर्ट जेसां हायो हो होमबासो ब्र'आबो गोदान भिडिअ लाबोनो हागोन आरो नै इयाव माने नैबे जायगायाव धेमाजियाव खाथियावनो गोबां जायगा दं नायनो लागा इदि धेमाजि हाबनाय लोगो लोगो अरुणाचलजों थांनो हायो ओरै जों दा माने मिथिबाय आरो लाइफआव फार्स्ट टाइम फैदों ना बारा मिथियामोन खिन्थु दा मिथिबाय माथि थांबा माथि मा मोनो एबार नेक्स्ट टाइम थाबैनो फैगोन जोङो। थेंक इउ गोजोननाय थाबाय आदा दे लोगोसे आदामोनखौबो बरायनाय थाबाय आंनि चेनेलाव। स' आदानि मुङा मामोन? आंनि रियेल नेमा पुर्न बर' चेनेलनिया BM ब्लग। दायो बेसेबां फरायगासिनो? आङो फरायनायखौ सेकेन्ड सेमनिफ्राय गारनाय जादों दोनथ'नाय जादों ओमफ्य दा कमप्लिट जाबायमोन आरोना दोनथ'नाय जाबाय। दायोथ' मोजाङानो मोजां जोबोद मोजां मोनदों। स' आदाखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। खुलुमबाय गासैखौबो मोजां नांबाय फंबायमोननि थिं फैनानै ओमफ्राय दाथ' जों थांनोसैयानो आरो फैबावगोन जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन आदानि मुङा मामोन? आंना प्रेम ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायफेराखैबा आंनि चेनेलखौ हेपि राइडार प्रेम थेंक इउ गोजोननाय थाबाय। जोबथारनायाव आरो खेबसेबाव बिथांखौबो सापर्ट हो जों बर' सापर्ट होलायनांगो जोंनिया सापर्टआ खम नोंथांमोना दे आदा सापर्ट होलाय आरोना औ दे ब्र' लोगो मोनलायगोन दे आदा सोरमोनथाय बेखौ सिनायो आं नोंसोर साथाम दे नाइस टु मिट इउ दायो आदामोना थांनो रेडि जाबाय आरोना थांफिनसिगोन गिदिंनानै नेपालि लोगोनि नाम्बार सानथाम स्ट्रेक दोंनो हायाखै जों थांनो
एबार जि फैयो पुरा ओरै होलांखानाय टारगेटआव फैनायदो माने आङो सायाव मोजां थांजाना फैदो मोजां माने नै माबायावनो फैगोन र' आङो डिसेम्बरावनो सानबाय थादों आं फैनो दे एसे इयाव माबा इ टाइमाव मोजां जायो ना बोथोराबो मोजां जायो होमबाना गोलैयो इ साइडजों बेजों थांनानै डाइरेक्ट ओरै गिदिंनो हाखायो डाइरेक्ट माबाजों ओरै दायो थांसिगोन आदामोना ओंखारबाय आरोना थांनो दे दे बाय बाय मिजिं थानाङा